नंगौ बगा तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय बगाजुलिनि सिङाव थानाय नैबे सोनाब सिमलिगुरि गामिनि अजय बर' आरो रुपनि बर'नि नैथि फिसाजो मनिका बर' थांनाय दिनै हराव 12:30 समाव हाग्रानि मैदेरा फैनानै बिथांखौ गाज्रि गाथारना गालांदों। बिथाङा दावगांबारि गोजौ फरायसालियाव 9 थाखोआव फरायनाय सासे फरायसुलिमोन। दा आनजादबो सोलिगासिनो। मोनथिनाय बायदिब्ला आनजादा मैयासिम साननै थांबायमोन। दिनैबो आनजाद दंमोन होननानै गाहाय फोरोंगिरिया नुजाफैनानै दानि फोरमायलांबाय। दा खोब दुखु गोनां जादों। दा मोनसे खोथा खावलायनो लुगैदों जे सासे फरायसुलि हिसाबै आरो न'खरनि अबस्थाया मोजां नङा। दा आङो जायगानि जानानै सरकारखौ जि हायो अनसुंथाइ होनांगौ बिथांमोननो। सासे मोजां फरायसुलिमोन होननानै फोरोंगिरि बिथांमोना जोंनो फोरमायदों। दा नोंथांमोननि बे जायगायाव सिगांनिफ्राय बेफोरबायदि मैदेरजों घटना जाबाय थानायखौ जोङो मिथिनो मोन्दों। माबायदि नोंथांमोननि थासारियाव मैदेरा उदखार खालामबोबाय थादों? नंगौ जोंनि नैबे बगाजुलि एरियायाव फ्राय मैदेरनि उदखारा सिगांनिफ्रायनो सोलिबाय थादों। सिगां नैबे मास मोनसेसो सिगां बे बगाजुलिनि सिङाव थानाय सोरगोफुरि गामियाव सासे मानसिखौबो बुथारखांबाय। बिनि उनाव नै आरो दिनै सासे मानसि बुथारनानै थांबाय। आरो बेबायदिनो सिगाङावबो गोबां मानसि बुथारबोबाय। मथा मथि बुंनो थाङोब्ला बोसोराव 2, 3, 4 बिसिमहालागै बुथारबाय थानायखौ जों नुबाय थादों। 악식이죠, 아버, 악식이죠. 악식이죠. 여기가
왜 다시 가는 거야?